खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय मा होनो मैया मेसेज हरदों आरो दिनै क्वार्टाराव दै फैयानो मैया बेलासियावबो फैयाखै बायदि मोनदों आङो ओमफ्राय मैया बेलासि फुङावनो फैनायबाथ' जोबखाबायानो माखासे जोबखाबायानो दैया दा बेखायनो जेबो मावला जेसेबां खामानि मावगोन एसेबां दैया जोबगोन माने दैनि अनगायैथ' जेबो जाखाया ओमफ्राय बिथिं बिराद खस्थ' जायो दै गैयाबाथ' आरो माथोबाव जेबोआनो गैया खामानियानो गैया गिलुं गिलुं मोनो जोबसिगोनदां इफोरबायदि आरो दिनैसो फैया होनदों बायसान्स गाबोनबो फैया होननानै बुंबाथ' जारला जाथारगोन दस्रा जायगाफोराव ओरैथिंजाय दैनि बिराद खस्थ' जायो जेनेबा सोनाब एरियाथिं जेनेबा जोंथिं सानजा जायोबा ओमफ्राय बिसोरनि सोनाबफोरथिं बिराद खस्थ' जायो जोंनिथिंथ' साबानो मोनो ओमफ्राय बिसोरनिथिं मोना बिराद खस्थ' जायो बेसेराफोर ओमफ्राय आबादफोराबो दै होबानो दै मोनबानो जायो ओमफ्राय जोंथिं दै बाराखाय जानो नागिरा ने आंथ' बारा आबाद मावनोबो हुदाया मिथियाबो माबोरै मावा जानायल' ओमफ्राय दा गोरान मावलांनोसै ओमफ्राय दुगैनायाबो दा थाब गरम मोनोबा देहाखौ दुगैनो लुबैगोन ना ओमफ्राय दैया दा मोनाजासिमनि आरो गाबोन फुंसिमनि बासायनांगौ नालाय बेखायनो एसे लासै मेंहोआ हलानो मावलांनोसै आङो जेबो मावग्राया बेबायदि सुनो नागिरदों आङो हानो नागिरदों दा बेखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय रोङोना रोङा खयखथेबाबो गाव बानायनाय मोजां मोनो आरो अबावथो गाननानै थांगोनखाय आंलाय आरो मालायाथ' नङा आंलाय अबावथो गाननानै थांगोन थांखाया गाहायावबो थांखाया बेखायनो न'आव जानला मानला गाननानै थायो थ' बिदिबा जागायनोसै नैबेलाय बिदिनो बानायगोन सानदों ओमफ्राय बिदि कलार होआ आङो न'आव थानायाव कलार सलार नांलाया दरखार गोलैया बायदि मोनदों आरोखि आं ओमफ्राय आं होला बेयाव लिरनानै लानोसै सुनोसै आं बे जिया आंनाव दंखायोमोन फुरानाबो बाबा गोरलैबानो बायनायमोन बियो बाबानो खिथाब खालामनो खिग्रा हासुग्रा खालामनो ओमफ्राय बाहायनाङासै बेखौनो गावनोबो गस्ला सुबाय रुमाल आरिबो बानायबाय आङो एसे बुरजा लाबोदोंमोन बोरायाबो बिथिं हाख्लाब हुख्लाब दङ बेखौ थनना लाबाय आं नै मोनखांबाय नै आंना दालि बन्द' खालामबानो जाबाय केरेला आलु भाजा ओंखामा मोनबाय खेवनानै दोनबाय 12था जाबाय टाइम दंबावो गस्ला सुथेनोसै आङो जों गुदाम थाग्राया जाबाय फारसेथिं ओमफ्राय नैथिं गुदाम सोग्रा मा होनो बेखौ बिदि पाट्टि लगायबाय आरो नै लोगोफोर हाथारनोसै बेनो लास्ट सिलाय नैबे गाहायनि बेल'सै र' सुथेग्रोनोसै जासाबबाय ओरैनो गाननो आन्था आरो जों दुगैग्रोनोसै ओमफ्राय गुदामखौ दा बेलासियावसो सुथेनोसै आङो दा दुगैनोसै बिमा फिसा ओमफ्राय फुथुनोसै बेखौ बिफायाबो जानानै लोंनानै थांबाय सानसेयावनो इदि सुनो हाबालाय मोजां मोनो आरो ओमफ्राय एखमबा गाबला गाबलि जालायलाङा बेखायनो आं दांनोनो बायो दा नै ओंखारबाय मोजां मोनबाय गुदामखौ दाहाय सुथेनोसै बिदि ओंखारबाथाय मोजां मोनो आरोना नङाबा सोलाय बख'लाय बेफोरबायदि माबा मावहां दांहां बिदिबाथाय मावनो बाथारा आंखौ जै दोनदावबाथाय बाखाबाय आरो गाबला गाबलि ओइ नै दामबा नुवाखै बायगोन 200 थाखा गोजोनि मा मिथिया दुगैखांबाय बिमा फिसा उन्दुनोसै फुथुनोसै बेखौ मा होनदों दे जारला जाथारबाय नै लोगोफोर ओमफ्राय गुदामा गोसोमखौसो होनोसै गुफुराबाखौ अबेबा दोनफ्लांबाय आङो ओमफ्राय बेखौ नागिरबाय थाला मामोन नों बेखौनो होनोसै फिसाजोनो खावसे फिसालानो खावसे दोनबाय जानोसै गोखैबो गैयाबा गोथांबाबा एसे खम दाख्लैसो रं फोनदोंमोन हनै न'आ
सरखारि नालाय जेबो नङा स्र' स्र' मालाया पक'रा जायोनो अखा हाबा ओमफ्राय नै जोंहा साला जोंथिंजाय बायदि गुमग्रुम गामग्राम होनलायथारोहाय गिलु-बालु। ओमफ्राय गथ'खौ फोजाहैनो आङो माबायदि फोजायो नायबानो जाबाय। आं गथ'खौ सोगाबाबो माबाबो नायबानो जाबाय आंनि टेकनिकखौ। जायखिजाया जाग्रा होनानै फोजाबा गथ'फोरा गाबा आं सानैखौबो बिदिनो खालामो नायबानो जाबाय। गैलाय सिरि मोनबाय कुलार बन्द खालामबानो सिरि मोनो। नायनो गाबा गथ'फ्रा बिदि खालामबा डाइरेक्ट फोजानानै माबा मोनसे होबा आखाइयाव नायनो मालायनिया माबायदि आं मिथिया जायखिजाया आंनिबा नायनो जागोन आदो आदि बाबा जायो जा बिमायाबो थाइजौ जाथारो फिसायाबो थाइजौ जाथारो नै दा बिबावगोनसो ओमफ्राय दिनैनिफ्राय गैला हाथाइनिफ्रायसो लाबोफिननांसिगोन बा तु तेलिका सानदे दे जाबा जादो जासिगोन बियो ओमफ्राय डाइरेक्ट मुजिबायखासिगोन आरो मुजिबायलाबायदि लगे लगे बायखासिगोन आंना आसोलसो दा मोनायाव फुथुवाना हाबाय नै ओमफ्राय बिराद गोरोंथार नालाय नैबेखौ आं एसे गोजौआव एसे इयाव फिनिशिंआ मोजां जायासै आरो र' नेक्स्टआव मालाबा खालामबावबा मोजां रोंगोन खोमा। ओमफ्राय गानसाबनो जाबाय बायनायाबोसो बिदिनो अबेबा खये खथे थायो फाहामनो हाया मानो हाया आरो गाव गाव सुनायाथ' बिराद मोजां जाखायो डाबल सिलानि होखाजोब्बाय। जिया गथ'थ'खाय गथ'थ' नुसिगोन आंखौ। नै बिफाया जाग्रा लाबोदों जोंना ओमफ्राय जानो नै फिसाफ्रा माबायदि जगार हायाव बनानै जायो नालाय बेखायनो रोंथारबाय। प्लेटआ गोजौआवसो दंजोबो गाहायावबो दं मोनसे माबा दाखोन। नोंहालाय मा लाबोनांगौ मानो जों दासो थाइजौ जादों आबा सना मोनबोबाय फैदो दे दोननानै जादो देबा लेथेर फिथेरानो दङ न'आवबो बेयावनो मावबाय थानाय। आयौ दिनैसो साम'सा मोनजासिगोन बाबा हैद आखाइया गावहा मोननै लाहैबावबायसो आसोला नै साम'सा मोनसे ओमफ्राय बेखौ मा होनो आलु होनाय लोथो लोथो बन्दा ओमफ्राय नै साम'साया बासिसो खोमालै माथो नै बाबोल्स बाबोल्स जानाय जि गोबावनि उनाव मोनजासिगोन साम'सा लाबोफेरा नालाय ओमफ्राय दखानबो गैखाया बिहराबो लुबैयाबो। मेगनानो बुथेथेखा ओमफ्राय दिनै बिदि नायहाबबाय थानानै बोरैबा जालायबाय खोमा ओरैनोबाबो मेगनानो माबाखासो नालाय मावजिनिसो मेगना नायबानो जाबाय जाथिसो आंना सोरबा सोरबा नायनो गियोनो। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै बिसिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। थेंक इउ फर वाचिं।